अह' फुकन बर' जि है होनदों आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद। लाइक होदो दे। बर' जि गोदान बायदि मोनदों ह नंगौ नामा? खोन्थादो दे लाइक दान खबर सबर मारै नोंहालाय मोजां ना? औलै नेटआनो बहुद खमथार आंना थांलाय फैलायल'। लाय ओंखाम जाखांबाय? नोंस्रालाय ओंखाम जाखांबाय नामा? नोंस्रालाय मा ओंख्रि? जाथ'वाखै नामा होनबा खबर सबर मोजां ना? अह' लाइभ नायनानै होनबा दासो सिखारदों? खबरालाय मानो गाज्रि जानांगौ जाखो? खबरानो गाज्रिसो होनबा नोंहा? आङो गफुरनिसोलै। नोंलाय माहानि जाखो? मा जायगानि? खोन्थाहरदो दे। बाक्सानिसो होनबा? बाक्सा नलबारि रङिया बाव सोरना? होनबा बेंगालरावसो दङ होनबा मा खामानि मावहैदों होनबा बहुद गोजानावसो माथो नोंलाय? जोंना गफुर हायजेंबारि होनोलै। बाबाजों नोंजों बारियाव दं। मा मन' जानो गोनांमोन सिगांनो चेनेला मा मन' माने मा जाखो ब्र'?
मनिटाइस जासिगौमोन ना मासिगौमोन? बाल्थिं गुसुआसो हा सुदों हाननालाय थां अह मनिटाइस जासिगौमोन ना ओमफ्रायलाय बोरैथो जानाय? मनिटाइस जासिगौमोन होनबा। मारैथो बिदि जाखो? अह बेबायदिसो होनबा। खमायलाबायबाय थायोलै ब्र'। माथो खालामनो साबसक्राइबाराबो खमायो वाच टाइमाबो खमायबाय थायो। अह नंगौ नामा खालामनो रोंखायो दे। जाबा खबर हरगोन दे आंबो। खालामनो बोरै खालामनांगौ खोन्थाहरबानो जाबाय ब्र'। अह नंगौ नामा? आंना मानो खमायोथाय बहुद खमायलाबायबाय थायो। मानि थाखाय खमायो ब्र' खोन्थाहरलाय देलाय। अह लाइभ होबा खमायो होनबा ब्र'। बेबायदिसो लाइभ अह नंगौ नामा फेस लाइभआवसो खमायो होनबा। मानसिफ्रालाय फेस लाइभ होबाथाय माथो बुहुद बारायो माथो। वाच टाइमाल' माबायोना ब्र' होनबा बारायो। ओमफ्राय साबसक्राइबारा खमायलाङो। फेसआव खमाया होनबा। अह बेबायदिसो। माथो बुहुद मानसिफ्रालाय लाइभल' होबाय थायो। बिसिना माने खमायानो बारायबायसो थायो साबसक्राइबारानो। लाइभ होबाय थायोना इसोरो। ओमफ्राय बिसिना खमायानो माने बारायबायसो थायो लाइभ होबानो बारायो लाइभ होबानो बारायो। स्क्रिन प्ले खालामनायनि थाखाय खमायो। बेथ' नंगौ खमायनायाथ' खमायो। जायखिजाया श' जालांबाय नालाय ओंखायनो खमायगोनथ'। खायसेना बारायोसो माने ब्र'। बेबायदिनो मालाबा खमायो मालाबा बारायो।
साबस्क्राइबजों खोथा गैया 1K थांबानो जायो नंगौ नामा दे थांनानै पेमेन्ट मोनबानो जाबाय लासै लासैनो खामानि जायाखै नामा दिनै ब्र नोंना नंगौ नामा मेन आइडि बांसिन लानांगौ होनबा जागोन दे ketemu macam bisa आंनाव मा जाखो
सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दे। कमेन्ट खालाम सोर सोर दङ। Ini santai. Ini juga tidak. Hah? Ini. Kecil deh. बुरजा जानोसै। Aku bisa. Ngeran juga ya. Festin dah ini. Ran lagi. Gede ya ini. Gede नुने। Ran ini gede. Mun sasta bang. Mereka sekarang nampak. Nah. Ma? रावबो फैला नामा 12ता जानायखाय
बारथा जानायखाय रावबो फैलाना ओइ